So friend naibe maujia bohani patta gaya. Mi mi mi. Mi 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 mi. Mi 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 mi. Maujia मोजांथारमोन जोंनाव फैबाय थायोमोन आरो बे मावजिया स' फ्रेन्ड आं दा मोनसे खोथा बुंनो नागिरदों आङो नैबे मावजिखौहाय आं एसे जोथोन लानोसै ओमफ्राय जोथोन लानोसै ओमफ्राय लानानै बिया मा जादों मा जाया आं एसे नायनोसै आरो ओमफ्राय नायनानै ओमफ्राय एसे बेन्डेज बुन्दासो एसे माबानोसै आरो ओमफ्राय हवाखै दानि जुगनि मानसिफोरा गावजोंबो गाव बुलायलायनोसै मालायनोसै गावजोंबो गाव सैलाया आरो जिब जुनारखौबो आरो बिदि खालामो जिब जुनारखौ बेफोरबायदि मानो बानायनांगौ गावखौ बानायबा मादि मोनगोन नोंथांमोना बुंलाय बेखौ जुदि नों बिखौ सिं सेफायना हरदों सिं सेफायनानै ओमफ्राय बिया दा बेसांदि खस्थ' जादों बेसांदि मा जादों बे जाबाय मासे जुनार ओमफ्राय बिया खुगा दं ना मा दङ नोंफोरबायदि मानसिबाथ' बुजादों ओमफ्राय बुजानायखौ ओमफ्राय बुंना लागौमोन आंखौ बुदों आंखौ मादों आंखौ मेडिकेलाव लांनांगौ सांनांगौ होननानैथ' बुंदोंमोन नाथाय नैबे जाबाय जुनारा जेबो माथो रोङा मानसिया दा होनबा जायो मोनजायाबासो बिसोरो खावनानै जायो नंगौना नङा नोंसोरबोथ' मिथिखागौ ना जेनेबा हमना ला मानसिनोबो जुदि नोङो जानो थाखाय आदार होआबा मानसियाबो मोनजाथारियाव खावना जागोन एबा माबा मोनसे खालामनोबाबो जायो नैबे जाबाय जुनारा मावनो रोंगोन ना दांनो रोंगोन आरो ओंखामखौ खबसे हरनायाथ' नोंनिथ' जेबोथ' थाङाना बेयावथ' मानोथ' बिदि बुना हरनांगौ मा थांदों नोंहा बेफोरबायदियाव बेनिखायनो एसे दुखु मोनना दङ आं नैबे मावजिखौ जास्ट आं बायहेरायाव थांना फैनानै आथिं आखाइ सुनानै बैथिं आं लामा मोनसे ओंखारलांदोंमोन आरो ओंखारलांनानै बिनिफ्राय साइडनिफ्राय फैबायदोंमोन बियो माव होनना गाबबाय थादोंमोन बे गाबनायखाय बिनि मावजि मा गाबलाबायदों बिदिथ' गाबफेरामोन होननानै बे आवाबो फैदोंमोन आवा बिखौ
खिनानै थांबाय खिनानै थांनाय बिनिफ्राय आं नायबाय हाव बेलाय मा खालामना हावजिसो माथो होननानै आङो ओमफ्राय बेखौ एसे जोथोन लाबाय ओमफ्राय नायबाय आरो ओमफ्राय माथो खालामबानो बुना हरबाय आरो जोंबोथ' मिथिला बेयावबोथ' खुगा गैया मा गैया बुंनोबो रोङा आंखौ आमुगा बुदों आमुगा मादों होननानैथ' बुंनोबोथ' रोंलाना बेखौ माथो खालामबानो उफाय गैला आं नुबाय जेला गोसोआव एसे दुखु नांबाय आरो बेनिखायनो एसे जोथोन लानो होनना सानबाय आरो आं नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनाय नङा बे नोंथाङा नैबे जुनारखौ आं खोनासंनानै नोंथाङा मादि मोनगोन नोंथाङा आंखौ बुंबानो जाबाय आंनि कमेन्ट बक्सआव ओमफ्राय आं अननो ओंखारदों जिब जुनारफोरखौ आं बेफोरबायदि थाङोबा बुहुद जोथोन लानो लुबैयो आंबो मिथिबायना ओमफ्राय फंसे खोथा बुंसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथिनि बेलाखौ नुनाय जागोन मानोना आं जाहाथे गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथाङा नुबाय थादों नोंथाङाबो आंखौ अनहरदो नोंसोर अनाबा सोरथो अनबावनो जोंनि बर'जों बर' अनलायबा गुबुन हारियाथ' अनखाया नंगौना नङा ओमफ्राय नोंसोरो आंखौ सापर्ट बानायबाय थादों नोंसोर जेसेबां सोंनो हायो आंबो मोजां मोजां भिडिअ लानानै फैबाय थागोन नैबे न'नि थेंक इउ फ्रेन्ड दिनैनि भिडिअआ एसेनोसै दे बिदिबा बाय बाय गोमो गोथां बिबार बारि समा थांबाय फारि फारि गय खान्थाल सारि सारि खिना थांदों